खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। हेंथा दोलोनि गोख्रों बाहागो लानायाव बिटिसिनि बाजेट जथुमा थुंगेबाय। गिबि मन्थ्रिया मुंख्लं सुमन सरगयारिनि फिसाज्लानि बिबानखौ लाबाय। जिल्ला खुंथाया गबरधना बाजाराव थानाय गं 55 दखानफोरखौ होख्रांबाय। हादरनि संसदारि राहानि 100 बोसोरारि जथुमाव बिश्वजित दैमारी आरो डक्टर नमल ममिन। दादगिरियाव चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि 6थि 3 बोसोरारि जथुमा खुंदों। पाकिस्तान गाहाय मन्थ्रि इमरान खाननि मासिया लुंहेंनो हासिगौ। धालिगावनि बिआरपिएलखौ फुवारनाय जागोन, बेनि थाखाय 1000 बिगा हानि गोनांथि थेलि। दानिया आबुं रादाब। हेंथा दोलोनि सोद्रोमाफोरनि गोख्रों बाहागो लानायाव बिटिसिनि बाजेट जथुमा दिनै थुंगेबाय। नाथाय दिनैनि सानावबो बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बिटिसि बाजेट जथुमाव बाहागो लानायखौ नुनो मोनासै। मख'नो गोनांदि बिटिसि खुंथाय गोहो गोमाजानायनि उनाव एबा इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिआ जथाय सोरखार दानायनि उनाव बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया खनसेबो बिटिसि बाजेट जथुमाव बाहागो लायाखै। बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरखौबो बिटिसि बाजेट जथुमाव बाहागो लानायखौ होबथाना दोननाय जादोंमोन। नाथाय देग्लायनि गोजां बोथोरनि बाजेट जथुमाव बिपिएफनि सोद्रोमाफोरा बाजेट जथुमाव गोख्रोङै बाहागो लायो। मख'नो गोनांदि बिटिसि बाजेट जथुमा जोबनायनि उनाव दिनै बिपिएफ एबा हेंथा दोलोनि सोद्रोमाफोरा मोनसे खौरांगिरि मेल खुङो। बे खौरांगिरि मेल गेजेरजों देरहासार बसुमतारिया हेंथा दोलोनि जानानै बिटिसि गाहाय प्रमद बर'आ थगायसुला बुंनायजों लोगोसे बिटिसि सोरखारखौ गोख्रों रावजों सावरायो आरो दिनै जोबलांनाय बिटिसि बाजेट जथुमखौ लाना गोजोननाय गैया होननानै बुंथियो। बेजों लोगोसेनो बिटिआर ओनसोलनि माखासे बर' बिजोंनि फरायसालिफोराव बर' राव रोङि आरो बर' फोरोंनो रोङि फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होदों होनना अजद होनायजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव थानानै थाबैनो जर'खा टेट आनजाद खुंना गोदानै फोरोंगिरि थिसननांगौ होननानै दाबि खालामदों आरो थाबैनो टेट आनजाद खुंना लांदां जानाय मासिफोरखौ सुफुङाब्ला उननि समाव गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन होननानै बुंदों। बिटिसिनि मोन 40 बिफाननि गुबुन गुबुन बिफानाव फिक्स पेआव साख्रि मावनाय 479 सा मावफारियाफोरनि साख्रिखौ अरायथा खालामनांगौ आरो बोसोरसेनिबो बांसिन समनिफ्रायनो दिन्दां जाना थानाय दान बान्थाफोरखौ होनांगौ होननानै देरहासार बसुमतारिया बिटिसि सोरखारनाव दाबि खालामो। बबेखानि बिटिआर ओनसोलनि प्रभिन्सियेलाइज जायै फरायसालिफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरनि मासिखौबो थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय हेंथा दोलोनि बिथिंनिफ्राय दिनै सदनाव दाबि खालामदों होननानैबो देरहासार बसुमतारिया बुंदों। मणिपुराव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय मुंख्लं सुमन सरगयारिनि फिसाज्लानि बिबानखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लाबाय। मुंख्लं सुमन सरगयारिनि फिसाज्ला बराद सरगयारिनि नायफिननाय बिबानखौ गावनो लाबाय होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुधबारखालि मोनाबिलियाव गावनि अफिसियेल फेसबुक पेज आरो टुइटाराव टुइट खालामदों। गिबि मन्थ्रिया टुइट खालामनानै लिरदों दि दिनै मुंख्लं सुमन सरगयारिनि नखराव दसे सम नुजाथिनानै बिर जोहोलावजों लोगोसे नखरनि बावसोमनायनि सेराव गंग्लायो। हादरखौ रैखाथि होनानै गावनि जिउखौ बावनाय नखरखौ हेफाजाब होनाया जों गासैनिबो बिबान। आं मुंख्लं सुमन सरगयारिनि फिसाज्ला बराद सरगयारिनि नायफिननायनि बिबानखौ बानस'नो रादाय लाबाय। मख'नो गोनांदि मुंख्लं सुमन सरगयारिनि फिसाज्ला बराद सरगयारिया फैगौ डिसेम्बर दानाव आबुं 3 बोसोर जागोन। बेखौबो मख'नो गोनांदि मुंख्लं सुमन सरगयारिनि न'आव मैया गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया लोगोआव मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्म आरो गोबांसा एमएलएफोरखौ लाना दावबायफैयो आरो नखरनि सोद्रोमाफोरजों सावरायना खौरां लाफैयो। बेजों लोगोसेनो आसाम सोरखारनि बिथिंनिफ्राय 50 लाख रांनि खहा सुफुंनायखौ मुंख्लंनि अनजालि बिसिनि आखायाव गथायफैयो। मानास नेशनेल पार्क फोनांजाबनाय लामानि गबरधना बाजाराव बाक्सा जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामदों।
बाक्सा जिल्ला आरो बरपेटा जिल्ला सिमनानि गबरधना बाजाराव थानाय गं 55 दखानफोरखौ बाक्सा जिल्ला खुंथाया बुधबारखालि फुंनिफ्रायनो बुलडोजार लागायना सिफायो आरो होख्रांहरो। गबरधना सावस्रि मिरुनि मोखाङाव बोसोर सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखायै दखल खालामना दखान गला सालायबोनाय गं 55 दखानफोरखौ मैया बाक्सा जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामना होखारबाय। मिथिनो हानाय बादिब्ला मानास नेशनेल पार्क फोनांजाबनाय लामानि गबरधनायाव थानाय गं 55 दखानफोरखौ बोखारनो थाखाय दानसे सिगाङावनो जिल्ला खुंथाया नटिस जारि खालामदोंमोन। नाथाय जिल्ला खुंथायनि बे बिथोनखौ दखानदारफोरा खेरायाखैमोन, जायनि जुनै मैया बुलडोजार लागायनो गोनां जायो। ओरैहाय गबरधना बाजाराव लामानि फारसेल' इभिक्सन खालामनायनि थाखाय होख्रां हरजानाय माखासे दखानदारफोरा अजद होनानै दुखु मोननाय फोरमायदों आरो खुद्रिदों। बेजों लोगोसे लामानि फारनैथिंबो थानाय दखानफोरखौनो इभिक्सन खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। हिमाचल प्रदेशनि राजथावनि सिमलायाव खुंनाय भारत हादरारि संसदारि राहानि 100 बोसोरारि जथुमाव बाहागो लाहैदों आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी आरो लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिना। सिमलायाव खुंनाय हादरारि संसदारि राहानि 100 बोसोरारि जथुमखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया भिडिअ कनफारेन्सनि जोहै बेखेवदों। बे जर'खा हाबाफारियाव लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलायाबो आलासि महरै बाहागो लादों। मख'नो गोनांदि हादरनि संसदारि राहानि 100 बोसोरारि फालिनाय हाबाफारिजों लोगोसे मोनसे थावनियावनो 82थि अल इन्डिया प्रिजाइडिं अफिसार कनफारेन्सबो खुंनाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बे मोननै बेसेन गोसा हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी आरो लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिन मोना मुम्बाइआव खुंनाय बिजेपि एमएलएफोरनि फोरोंथाय बादानिफ्राय थोंजों सिमलायाव थांदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनायारि ओनसोल दादगिरियाव चिरां जिल्ला ट्राइबेल संघआ साननैनि हाबाफारि लाना 6थि 3 बोसोरारि जथुमा खुंदों। हाबाफारि बादियै बिस्तिबारखालि फुङावनो चिरां जिल्ला ट्राइबेल संघ कमिटिनि बेन्दोंआव थानाय गुबुन मोन 25 गुदि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा जयैनो आफादनि फिरफिला उरायहोयो। बेनि उनाव चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारिया मुंख्लं खाम्फायाव आलारि बाथि फोजोङो आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनना 6थि 3 बोसोरारि जथुम्मानि हाबाफारिखौ जागायो। रिपर्ट बादिब्ला सानजौफुनि 1 रिंगायाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव मोनसे गेवलां मेल बानजायो। बे गेवलां मेलाव अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि अदित्य खाख्लारि, सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिजों लोगोसे ओनसोलनि गोबांसा दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लायो होननानै खौरां मोन्दों। हादोरनि रांखान्थिया सानफा एफा लोरबां जालांनाय आरो मुवा बेसादनि बेसेना अख्रां नांगा जाहैनायाव दासान्दि पाकिस्ताना जोबोर अलखदाव गोग्लैनानै दं। जाहोनाव पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खाननि मासिया लुंहेंहां जादों। मानो होनोब्ला पाकिस्ताननि आर्मि चिफ जेनेरेल कमर जावेद बाजवाजोंबो दासान्दि गाहाय मन्त्रि इमरान खाननि सोमोन्दोआ बारा मोजां नङा। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जेनेरेल कमर जावेद बाजवाया बुंदोंदि जुदि इमरान खाना मानखौ लुबैदोंब्ला गाव हारसिङैनो बिबान एंगारथों, नङाब्ला आर्मिया जर जुलुमै गाहाय मन्त्रि मासिनिफ्राय बोख्लायनांनोबो हागौ। बे बिथिङाव नोजोर होयोब्ला नुयोदि पाकिस्ताननि राजनीतिकआ सिगाङावबो बेबायदि थासारिया फैखांबाय। जेनेरेल परवेज मुशारफआ बै समनि गाहाय मन्त्रि नवाज शरीफखौ बोख्लायनानै पाकिस्ताननि खुंथाय गोहोखौ गावनो आखायाव लादोंमोन। आथिखालाव गमामायैनो इमरान खाननि मासिया लुंहेङोब्ला बिनि जायगायाव मुस्लिम लीग दोलोनि दैदेनगिरि शाहबाज शरीफ नङाब्ला इमरान खाननि दोलोनिनो पारवेज खट्टकखौ पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि फसंनो हागौ होननानै गोबां सुलुङाव सावरायनाय जादों। चिरां जिल्लानि धालिगावआव थानाय बङाइगाव रिफाइनारि पेट्रकेमिकेल लिमिटेडनि दारिमिनारि ओनसोलखौ फुवारनाय जागोन आरो बेवहाय गोबां बिबांनि दिहुनजानाय थाव एबा पेट्रल डिजेलखौ दोनथुमनाय जागोन। बेनि थाखाय 1000 बिगा हानि गोनांथि जागोन। बे बाथ्राखौ मिरुनि रायजोआरि पेट्रलियाम मन्त्रि रामेश्वर तेलिया बुधबारखालि चिरां जिल्लानि बिजिनियाव बिजेपि दोलोनि मोनसे मावबादा मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो चिरां जिल्लानि दांथलाव हिन्दुस्तान पेट्रलियामनि थाखाय 200 बिगा हानि गोनांथि जागोन होननानै मन्त्रि रामेश्वर तेलिया बुंबावदों। बेखायनो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया जाहाथे थाबैनो बै दाबनै जायगायाव मख'नाय बादियै हाखौ दिहुननानै होनांगौ होननानै जिल्ला बेंगिरिखौ खावलायदों। बेनि अनगायैबो बिटिआर सोरखाराबो थाबैनो हा दिहुननाय खामानियाव नांथाबफानांगौ होननानै मन्त्रि रामेश्वर तेलिया बुंबावदों।
मानोना बेफोर गासैबो बिटिआर गोरोबथानि मोनफा मोनफा दफाजोब। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।